नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिबाय। दिनै जोङो बालिपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि हुंगा 50थि बोसोरारि जथुम्माखौ हुंगा 50थि बोसोरारि जथुम्माखौ बे नगरिया गामियाव खुंनानै जोबोद मोजां मोनदों। बिथांमोना जों जेरैबायदि लुबैदोंमोन बिथांमोना बेबायदि जोंखौ हादों। बेनिखायनो बिथांमोना जे नाजानाय बेखौ लानानै बिथांमोननि खामानिया बे सुफुंफोरा साक्सेस जादों। जोंनि बे बर' थुनलाइ आफादनि लोब्बा लाखिनानै जों दिनै बालिपारा गुदि बर' थुनलाइ आफादा जों हुंगा 52थि बोसोरजों लोब्बा लाखिनानै जोंनि बोसोरारि खुगा लाइसि बालिपारा थान्दै बेखौबो जों बेखेवबाय। बेनिफ्राय जोंनि हालामनि माखासे आजिरा मोननाय फोरोंगिरिजों बिथांमोनखौबो जों मान बावनाय हाबाफारि लाबाय। आरो दिनै जोंनि बे हाबाफारियाव गोबां मान बावनाय हाबाफारि दङ। बे समाज सिबियारि हाबाफारि आरो जोंनि बे हालामनिफ्राय मेट्रिकआव मोजां सेथि माने मासियाव मासि मोननानै उथ्रिसारनो हानाय, बेनिफ्राय हायार सेकेन्डारि सेथि मासि उथ्रिसारनो हानाय, MA BA सिम लागै लादों बिथांमोनखौबो जों मान बावगोन। आरो बेनिफ्राय जोंनि बे हाबाफारियाव दिनैनि जोंनि गेवलां मेलाव जोंनि गोबां आलासिफोर फैदों। जेरैबायदि जों हांख्रायनाय बिदोंमोन बिथांमोना नुजाफैदों हाबफैदों। जोंनि दिनैनि मेलाव सतिया बिधान सभा समस्तिनि MLA प्रमद हाजरिका बिथांखौबो जों जर'खा आलासि हांख्रायदोंमोन, बिथाङाबो फैदों। बेनिफ्राय जोंनि बर' थुनलाइ आफादनि मिरुनि सोद्रोमा सनितपुर जिल्लानिफ्राय मिरु सोद्रोमा मोननाय बिथां धनिधर सार बिथांखौबो हांख्रायदों, बिथाङाबो दिनै फैदों। बिथांखौबो जों जोबोद गोजोननाय मोन्दों फैनायखाय। आरो बेनिफ्राय जोंनि सनितपुर जिल्लानि नेहाथारि मिस्टार कमल कुमार बसाहारि बिथाङाबो जोंनि हांख्रायनाय बायदि जोंनि आफादाव बाहागो लाफैदों। बेनिखायनो जोंनि जिथु हास्थायनाय दिनैनि गासै आलासि बिथांमोना जोंनि दिनैनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैदों। बेनिखायनो जों गोजोननाय मोन्दों आरो जोंनि हाबाफारिखौ माने जाफुंसार होनायखौ मोन्दों आरो बाथ्रा आङो खावलायनानैसो गिबियावनो बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय। नोंथांमोना जोंनि गेजेराव फैनानै जोंनि बे बालिपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ गासै रायजो राजाफोरनि सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेरजों हाइलाइट खालामनायनि थाखाय थारैनो जोङो दिनै गोजोननाय मोन्दों। बे 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि सारिदुवार हालामनि नौघरिया गामियाव जों साननैनि हाबाफारि लानानै जों खुंदों। मैया 15 बेवहाय जोंहा थान्दै मेल जाबाय। बे थान्दै मेलाव जोङो माखासे गोनां ओनसोलनि थासारिफोरखौ लानानै, ओनसोलनि इसुसफोरखौ लानानै, फरायसालिनि जेंनाफोरखौ लानानै, हा हुनि जेंनाफोरखौ लानानै जोङो गोथौयै आरो गुवारै सावरायनानै माखासे रिजुलेसन थांखिफोरजों लानो हादों। उननि समाव जोङो मोजां खामानि मावलांनो, ओनसोलखौ जौगालांहोनो, थुनलाइनि बिथिङाव जौगाहोनो, सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनो, सामाजिक बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों बे डेलिगेटआव जों मैया थांखि लाबाय। आरो दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोङो जोंनि हालामनि आरो जोंनि हालामनि गोजानाव थानाय माखासे मानगोनां गियानि गुनि थुनलाइ लिरगिरि, थुनलाइ सोरजिगिरि, फोरोंगिरि सारमोनखौ जों लेंहरनानै जोङो मोनसे गेवलां मेल लादों। जाय मेलनि गेजेरजों गुवारै गोथौयै ओंथि गोनाङै बर' थुनलाइनि जारिमिनजों लोगोसे बर' हारिनि संसार जानाय, रायजो जानाय, थांनाय थानायनि बागै गुवारै गोथौयै आरो ओंथि गोनाङै रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथांमोना गावसोरनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनानै गालांबाय। बेनिखायनो जों आलासि गेदेमा फारियै धनिधर बसुमतारी एलकेडि कलेज ढेकियाजुलिनिफ्राय फैनाय बिथांखौ जोङो गोसो गोरबोजों हामबाय होदों। लोगोसेनो जोंनि गेजेराव सफैदों बालिपारा इडुकेसन ब्लकनि अफिसार मानव गेदेर श्रीजुत मनिष ठाकुर सार, बिथाङाबो जोंजों लोगोसे फैनानै गावनि बिबुंथियाव बर' हारिनि जौगानाय, राव थुनलाइ जौगानायनि बागै गोथौयै आरो गुवारै बिबुंथि होलांबाय। आरो जोंनि गासै हाबाफारिखौ नुनानै बिथाङा बाख्नायलांबाय। जायनि गेजेरजों जों आरोबाव बे हालामनि जानानै बर' थुनलाइ, राव जौगानायनि, समाज जौगानायनि, ओनसोल जौगानायनि खामानि मावनो जोङो थुलुंगा मोनबाय। बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम 15 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ साननि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। दिनै बर' थुनलाइ गायसनथाइ सान, बेखौ बालिपारा गुदि बर' थुनलाइ आफादा लोब्बा लाखिनानै हुंगा 52थि बोसोरारि जथुम्मा फालिदों। दा बेहाय गाहाय आलासि महरै जोंनि बर' थुनलाइ आफादनि मिरु मावफुं सोद्रोमा मानव गेदेर धनिधर बसुमतारी बिथाङा बेहाय सफैदो। आरो लोगोसे आंखौबो बेहाय
सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै बिथांमोना थि बुंथिगिरि महरै हांख्रायनानै बेहाय लिंहरदों जों नुजाथि फैनानै खोब गोजोननाय मोनदों बालिपारा गुदि बर' थुनलाइ आफादा गोबां हाबाफारि लानानै दिनैनि बे 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सानखौ गाजा गोमजायै फालिदों बेयाव फैनानै जोङो जोबोर गोजोननाय मोनदों बर' थुनलाइ आफादा थांनाय 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव जोनोम मोन्दोंमोन दा बर' थुनलाइ आफादा जोनोम जाजेननायनिफ्राय बर'नि नांगौ माखासे जोंनि गोनां आयदाफोरखौ जोङो सोमावसारनायनि गेजेरजों जोङो मोननो हादों बर' थुनलाइ आफादा जोनोम जानायनिफ्राय गोबां बर'नि नांगौफोरखौ आन्दलन खालामनायनि गेजेरजों मोननो हादों जोङो बर' थुनलाइ आफादा जोंनि बर' सुबुंफोरखौ बर' बिजोंजों फरायनो थाखाय सोमावसारै 1963 मायथाइनि 18 मेयाव जोङो बर' रावखौ गुदि फरायसालियाव बर' बिजों महरै जोङो थिसनजादोंमोन बिनि उनाव फैयै फैयै दिनैसिम जोङो बर' थुनलाइ आफादनि नाजानाय आरो बर' फरायसा आफादनि नाजानायाव जोङो बर' बिजोंजों जोंनि बर' फरायसाफ्रा थाखो 12सिम जोंनि बर' रावजोंनो फरायनो हानायनि मोन्थायखौ जों मोननो हाबाय लोगोसे जोंनि बर' रावा भारत संबिधाननि 8थि फारियाव थिसनजाबाय आरो बर' रावा जोंनि मुलुगसोलोंसालियाव आयदा हिसाबै थिसनजाबाय बेबायदिनो जोंनि बर' रावा आसामनि मावख'आरि राव गनायथि जाबाय दा बेबायदि जोंनि बर' रावा जौगागासिनो दं बर' थुनलाइ आफादा जोंनि आसामावल' नङा बर' थुनलाइ आफादा बेबायदिनो वेस्ट बेंगलाव दङ जोंनि भारतनि बाहेराव नेपाल हादरावबो दङ दिल्लीयावबो दङ बेबायदि त्रिपुरायावबो जोङो बर' रावखौ रायलायनाय गोबां हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादा खालामदों आरोबाव बर' थुनलाइ आफादा जेसे हागौ एसेबां जोंनि बर' रावखौ मुलुगाव गोसारहोनो थाखाय खामानि मावगासिनो दं जिल्लायाव बे थुनलाइ सोरजिनायाव जोबोर उन जानानै दङ जोंहा जेसेबांखिनि जोंहा थुनलाइ सोरजिगिरि नांगौ बेबायदि जों थुनलाइ सोरजिगिरि जों मोननो हायाखै थेवबो जोंनाव माखासे थुनलाइगिरिफोर दङ जायफोरखौ जोङो मुं लानांगोन आंनि खाथियाव सासे गोसोंना दङ जोंहा बानेस्वर सरगयारि बिथाङाबो लेखा लिरबाय थायो बिथांनि लेखा गांसे आं गोसोआव दङ सहरनि मै फालांगि बे लेखानि मुंखौ आं गोसोआव दङ दिनैबो दिनैनि बे हाबाफारियाव सासे गागि लिरगिरि बिथाङा गांसे बिजाब बेखेवफैदो बिथांनि मुङा जाबाय रबिन नार्जारी बिथाङा घरामारि हायार सेकेन्डारियाव फोरोंगिरि मावोमोन थांनाय फेब्रुवारि दानाव बिथाङा हाजिरा मोनबाय दिनै बेखेवनाय बिजाबनि मुङा दा बे लेखाखौ दिनै बेहाय बेखेवदों बिनि अनगायैबो नैबे बालिपारा हालामावनो जोंनि सनितपुर जिल्लानि गेजेराव गोबां लिरगिरि बिथांमोना दङ बिनोद बसुमतारी बिथांमोन दङ नबिन नार्जारी बिथांमोन दं बिदिनो माने गोबां लिरगिरिफोर बे ओनसोलावबो दङ आरो बेनि अनगायैबो जोंहा थेलामारियाव दङ गोबां बिदिनो जोंनियाव लासै लासै जाखांबोदों आरो जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोङो जाखांफुनाय फरायसा आरो जोंनि बर' जोङो खन्थाइ सोरजिनायाव आखा फाखा खालामनो थाखाय जोङो मेसेंनि खन्थाइ जोंनि खन्थाइ आरो खन्थाइसान खन्थाइ बेबायदि खन्थाइ सोरजिनानै आवरायनाय जों हाबाफारि लाबोबाय थायो जोङो डिसेम्बरनि 5 अक्ट'आव जोंनि थुनलाइगिरि बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सानखौ खन्थाइ सान खन्थाइ जों फालियो बे खालिबो जोङो गाव सोरजिनाय खन्थाइखौ आवरायनाय जागोन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आं बेखौ ओरैबायदि दिनै बर' थुनलाइ आफादनि जे जोनोम सान आङो गासैनिसिमबो बर' हारि बर' माहारिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो गोजोननाय जाबाय दिनै बालिपारा गुदि बर' थुनलाइ आफादाबो खोब गाजा गोमजायैनो साननैनि हाबाफारिनि गेजेरजों खुंगासिनो दङ 15 आरो 16 मोनायाव डेलिगेट दङमोन आरो बै डेलिगेटआवनो बालिपारा गुदि बर' थुनलाइ आफादा बडि चेन्ज जादों आरो बडि चेन्जआव आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनखौ रायजो राजाया दानानै होयो आरो बे खोब मोजाङैनो जानानै थाङो आरो दिनै 16 अक्ट'आव फुंनि 9 रिंगानिफ्राय लानानै दिनैसिम हाबाफारिया जागासिनो दङ फुंनि समाव जे बालिपारा गुदि बर' थुनलाइ आफादा मोनसे लाइसि दङ बे लाइसिखौ फुङावनो बेखेवनानै होयो आरो बेहायनो जोंनि बे हालामनिनो गुदि प्राइमारिनिफ्राय लानानै
गोजौ फरायसालिसिम जाय बिथां सारमोना रिटायार जाबाय बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि बिथांमोना लादों खोब बेहायबो जाय बिथांमोना मान बावजादों बिथांमोना खोब गोजोननाय मोन्दों आरो बेहाय खोब दुखुनांथाव बाथ्रा बेहाय लोगोसे दंफायो बे मान बावनाय हाबाफारियाव सानैसो फोरोंगिरिया बेनसारैनो रिटायार जालांबाय बिथांमोनखौ बेहाय मान बावनो गोनां जादों बे जोंनि थाखाय खोब मोजां नङा जाबा बर' माहारिनि राव हारिमु थुनलाइया जेरै थांनानै थानांगोनब्ला जोंनि गेजेराव फरायसालिफ्रा थानांगोन आरो फरायसालिया थायोब्लासो जोंनि गेजेराव रावा थांनानै थागोन आरो रावा थांनानै थायोब्लासो माहारिया बुहुमाव अरायसम थांनानै थागोन दिनै गुदि बर' थुनलाइ आफादनि जि हाबाफारिनि गेजेरजों दिनै गेवलां मेलाव खुब रायजो राजा बिथांमोना गाजा गोमजायैनो बाहागो लानायनि गेजेरजों गाहाय आलासि बिथां जोंनि बर' हारिनिनो सासे CWC मेम्बार बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों थुनलाइनिफ्राय लानानै दानि गोदान मुगानि सेंग्रा सिख्लाफोरनि जि सोलिनाय बे गासैबो बाथ्राफोरखौ बिथाङा दिनै जोंनि गेजेराव रायजोनि गेजेराव बिबुंथि लाखिदों आरो बे हाबाफारियाव आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै गोजोननाय मोनदों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव